हामबाय लुकुरगनो गावबोनो आं मेसेज रगानि मुसुगो जतनो साइमान खना त्रिपुरा हाउस जों 70 बছर যখন ইন্ডিয়া বাই মার্চ খাইমানি পরে जों दफारक सातक पितक खाइजागै 70 71 बছर जों बुइनि तला दंगै बुइबाय सातक जाखा अकसार माजाराव गोबां दफा राजनैतिक बदल आसायखा तफानो जों बुइनि तलावनो विदेशीराव बै सासन सुसन खाइजागोनो अबहाय खलायगै जों सिनि आगेव खलाय दं माने 93% तमन तबाव 19% सब फैगो ओ थंजाक मानि कारणे बनतगी सिनि बुकुक मिस टीके जमातिया नि नेतृत्वे कासे 2014 जुन TPF नि मथा आसायगै जों हातै दफानो हामजाकनाय जों सबानो जों एरिया गुबैनो गुबै तातालनो ताताल खलायनाय अर जागा वांजि सिगां सिनिया जिनेन सिटिजेन मोथांगानि बाङै मथा आसायखा बनि बाङै जों किरिया जों समायसा जा इसोरनि थानिगो जत लुकुरावनि बुसकांगो जों जे गोथां दंसाक सिनि दफानो मोथांनायनि समायसागो बनि बाङै ताबकनो जों साइमांखा जे TPF नि बिसिंतुइनो सिनि सभा जय इंनाय बा तिप्रासा मोथांजाक्सुकनाय आं खाखायगो बनि बाङै गुबैनो बर' जेसुफोनो कासोथों कासैमाया जतनो साइमान खना जोंनो जे फानो नष्ट खायगानि नायथों हायफोनो जों उंक्लक असलया बनि बाङै आं लुकुरगनो कयानि मुसुगो जतनो TPF न खाबाय फुगबाय सामिल खायजाबाय दिना आंखौ सुबादि उंक्लक दै बुसकां जे मानसासाक बनि बाङै सारा त्रिपुरानि सिनि लुकुरग तिप्रासारक केबु वानाया किरिया खलायगै जतनो खाबाक्सा खुबाक्सा के जतनो TPF न सुबा फाइजा दिना आं कयजागो दै TPF निरक खालागदि TPF नि बिसिंतिथिं सिनि सभा बुकप्लायनाय नरक अंक खलायनादि सारा त्रिपुरावा बो मथाबो गुबैनि सामंतां दं हायना आं सिनि लुकुरक नासुम कयगानि मुसुगो जत लुकुरक TPF न निरक सुबा बायथों होननाय आं कयजागो आबोनो कप्लायनि मारे निरक न बुइनि तंगो जों जेसुफोनो बर' कासोगानि श्रेष्ठा खायदों हायफोनो जों आइननि सभा खायनायबा अ आइननि बिसिंतिनो जों जे जागाफोनो जोंनो बर' कासोगै मालिया जे जों नरक एचिभमेन्ट सिनि TPF नि पक्ष थेकेबो नरक नगुइनि तंगो सिनि कायथां केस फाइल खायजाक अ जागाराव सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट तो ताबक नि अबबायखे चाइटा कागै तंखा के सुप्रीम कोर्ट नि नरक सोशल मीडिया नरक जतनो साइमान जालुपुरा नरक से खायनायदि NRC पासपोर्ट एमेंडमेंट CAA बनतगी किन्तु ताक जरती बर कुनो सिनि एगेंस्ट मुंसा फाइल जमा खायमाया काउंटर खायमाया ख बनि बाङै दायतिनो जों कप्लायंगानि साल सफाय दङ बनि बाङै जत लुकुरकनो कयो नरक अबननो आं आनि मेसेज रवानि मुसुमानि जत त्रिपुरा हानि सिनि त्रिपुरासा ताकुते बुकुक संना जतनो सुबा बायजरिनि आं कयजागासुकनो हामा